जों दिनै गिबियाव थानायाव 28 मंगलनि जों जत' बर' रावजों दं मिलायनायै जों दिनै ब्लगजों जों गिदिर साबाय मालायनि थाङो এবং मालायनि थांनायनिफ्राय गिदिर साबि हिसाबै दिनै मिटिं दङ जों बबाय मालायमारिया जों बबाय मालायनिया जों दिनै 28 मंगलनि একটা পঞ্চায়েত बागमारा थाबुआ सरि बागमारा थाबाय बागमारा थाजाकजों दिनै पार्टी अफिस उद्বোधन खालायनो होनो तो दिनै कर्मीराव सिरो थाङा पार्टी अफिस उद्বোधन खालायनो होनो मालायनो होनो सिरि बर' रावबाय এবং মালাইমানি পড়িয়ে চিনি দলাव যত ফিরই ফেহা যত ফিরই ফাইজি হ কয়েকজন ফিরই ফেহা তো आंबो सिरो थानिनो थामानि तो একটা জায়গা আং आवहा गसा दिनै टायार रहानै बात थाहा ও জায়গা বাথাংমানি পড়িয়ে বরংনি কয়েকজন বড় রক जोंनि বাইক বাই 6-7টা বাইক বাই 2-3 জন ফ্লেকাজা এবং ফ্লেক্স जोंनि दङ अदर बाइक लाथादर এবং मनि लाथादर जले बरजाबो दङ तो बरक जखन सिगांथिया थाङा हलाय आं दिनै दलङो इनफर्म खालाय रहा जे नाव बक थानाय रास्ता तैका फायदि होनै एरपरे हलाय बरंनि जे 3-4 जन थानाय राव बरक इनफर्म खालाय रहा दिनै प्रेसिडेंट अखाय दङ होनै तो दिनै प्रेसिडेंट जखन अखाय दङ हलाय आं जे नुहा बरक बंनि गारिनो खैबोय साइकेलनो खैबोय बंनि लाथा इट जा तमानि बनतै बंनो गोसाबै थाया तो बरक बासेनि बागै निजनो रेस्किउ खालायनि बागै बरक एकटा न'आव हाबा सि न'आव आंबो दङ तो बरक आं सि न'आव दङ होनै थिगेना मानो এবং सि न'नि बर' रक बक मेला होना जे कारिरि जों बंनो डक्टरै खेन होनैबो तो चिनिं सि जागा निजेनि आत्मरक्षानि बागै जों बंनि दन्दमा सागाद्रम माकाजा एरपरे हलाय बक जखन जोनो मान्दिया हलाय चिनि दलंनो बक रुसाबै थाङाला आं आंनि दलंनो फन खालायहा जे आं अमुक जागा द्र बकआनो अ खालायखिया माने गेराव खालायखिया न चिन्ता ताखालायदि नै साखौहा आं बंनो अन्य एक रास्ताते थादि होनै तो बक थास्लाब दिया एरपरे बक चिनि दलनि ऊपर अटैक खालायहा तो अटैक खालाय माने लगे लगे चिनि दलाव पाल्टा अटैक खालाय दिया जे पुलिस प्रशासन तंमानि बाय बक उखुमतिया फिरई था एरपरे बक पुलिस प्रशासन अर्थात जरा एडमिनिस्ट्रेटिव दंनाय पुलिसावनो बक ओभारटेक खालायै बरकसोनो उखुम खालायै इफिरै था एरपरे चिनि दलाव जेतु चिनि बबाग्रा साजाक दङ जे भायोलेंस दाखालायदे होनै जों चिनि बबाग्रानि आइडियोलजिनो तै जों बरक बाय बहु बुलाय जायगा এবং तबो तकलाय जायगा चिनि जरा कर्मी दंनाय राव कয়েকজন नि रास्ता दर बाइक दङ सि रास्ता दनि बायनो बरक खदयै सकसाय रहा बीजेपी राव साइड 6टा बाइकनो एरपरेबो बरकनो जों पाल्टा कोनो किछु खालाय दिया तामाने जोंनि बबाग्रा दङ जों बबाग्रानि आइडियोलजिजों सोलिनाय कारण बिहा बरक जुदि आनो सै जुदि आनो वारना आं सैयाव आनगैया जों नायो एडिसि पिच एन्ड फुल जत जों 19टा जाति दफा जों जत बरक भाषा जों फुरं हरैलाय माहां नुग्लाया फुरं हरैलाय जों बाहामा दङ बरक जोंनि ऊपर दुस अजथा दुस साफायनिनाय जों बन्नाम खालायनाय बं निजे पार्टी अफिसनो सवै बक्सनो सवनोबो बक दुमनाम खालायो जतनो हामबाय बागमारानि पार्टी अफिस चिनि तांमानि चिनि पार्टी अफिसनो जों उद्बोधन खालायनाय जायगा बक्सिनि पार्टी अफिसनो सहा এবং बागमारानि चिनि जे कयजन कर्मी दंनाय रंनि दखान दंनाय रंबो बक निजे थाङै दख्रुफाय खैबिफाया तो आंनो जों फटा साउन्ड थाइकेबो करै टिभि थाइकेबो करै लासि थाइकेबो करै चिनि सासन जों बबाग्रानि आइडियोलजिजों सोलियो बबाग्रा साजाक दङ जे भायोलेंस दाखालायदे होनै जों चिनि बबाग्रानि आइडियोलजिनो तै जों बरक बाय बहु बुलाय जायगा এবং तबो तकलाय जायगा चिनि जरा कर्मी दंनाय राव कয়েকজন नि रास्ता दर बाइक दङ सि रास्ता दनि बायनो बरक खदयै सकसाय रहा बीजेपी राव साइड 6टा बाइकनो एरपरेबो बरकनो जों पाल्टा कोनो किछु खालाय दिया तामाने जोंनि बबाग्रा दङ जों बबाग्रानि आइडियोलजिजों सोलिनाय कारण बिहा बरक जुदि आनो सै जुदि आनो वारना आं सैयाव आनगैया जों नायो एडिसि पिच एन्ड फुल जत जों 19टा जाति दफा जों जत बरक भाषा जों फुरं हरैलाय माहां नुग्लाया फुरं हरैलाय जों बाहामा दङ
borok ni upor dus ojatha dus chapai ni nai jono bondam khlai ne bong nijor party office na sawai boxno sawai ko bok bondam khlai jotono hambai bagmani party office ini tangmani ini party office na song ubodon khlai mai theke boxini party office na soha ebong bagmani jini je koijon kormi tongnai rongni dokan tongnai rong bong nijor thangai tokrokpai khigi pia Tolong nonton foto sama kayak gitu jadi kayak gitu kasih kayak gitu sini ha sini sason sung bawa kami itu lebih ini